लोगोफोर दिनैनि भिडिअ'आथ' बैसागु मोसानायजोंसो जाखादों थ' नायलांबाय थादो जोंनि गामिनि बैसागु माबाजों मोसायो। Petla mama. दाबसे मोसाखांलायबाय आरो बिथिंबो न'दं गोबां खाथिं बेयावनो मोसाहैनोसै दे। लादों Kan mới xe khởi, màu đi xe con. Cái thứ này màu đi con. Chưa bay lên thôi. Nó xe khởi này rồi. Logoफोर जोंनि गामिनि बैसागु मोसानायखौ बोरै नांगौखौ मोजां खोन्थाहरबानो जाबाय थ' आंनि भिडिअखौ नोंथांनो दोनथ'नोसै बाय बाय।